गोजोन फुंबिलि एसबी बड' निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै अमा बेदर मोजां मोनग्रा आरो अमा फिसिग्राफोरनि थाखाय मोनसे दुखुनि खौरां रायजोआव आफ्रिकान स्वाइन फिभार जाफिनबाय अदेबानि अमानि बेराम जाफिनबाय माखासे जायगाफोराव अमानि बेरामखौ नोजोर होनानै अमा फाननाय लांलाय लाबोलाय खालामनायखौ बन्द खालामनो गोनां जाबाय बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय सुरुखेत्री डेभेलपमेन्ट ब्लकनि गाहिया गामियाव आफ्रिकान स्वाइन फिभार अदेबानि अमानि बेराम गोसारनायखौ नोजोर होनानै जिल्ला प्रशासना माखासे राहा लानो गोनां जादों बरपेटा डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ आसाम एपिडेमिक डिजिज एक्ट 2023 नि सेक्शन 16 खौ फोसावनो गोनां जादों बे सेक्शननि सिङाव अमा आरो अमा बेदर फाननायखौ बन्द फोसावनाय जादों अमा बेदरजों बानायनाय जायखिजाया जाग्रा गासैखौबो बाजाराव फाननो मोननाय नङा बरपेटा जिल्लानिफ्राय अमाखौ लांलाय लाबोलाय खालामनो मोननाय नङा अमा बेराम जादों होननानै जाहाथे अमाफोरखौ जेराव मेरावनो गारनानै दोना अमा बेदरफोरखौ दैनि नाला दै बायदिफ्राव जाहाथे गारा बेनि थाखाय जिल्ला प्रशासना खावलायदों जाय जायगायाव अमानि बेराम गोसारदों बेफोर जायगानि सोरगिदिं 1 किल'मिटारसिमाव जाहाथे साब्रै बा बेनि बांसिन सुबुं थुबुरजाया बेनि थाखायबो बिथोन होदों आरो बेफोर नेमखौ फालियाबा आयेननि गोख्रों राहा लानाय जागोन होननानै जिल्ला प्रशासननिफ्राय फोसावदों बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिजेपि राजखान्थि दोलोआ जानजि खाफ्रादों पन्चायत बिसायख'थिनि उनाव बिटिसि बिसायख'थिनि थाखाय सावरायदों बिजेपि दोलोआ बिटिसिनि मोनबा जिल्लायाव sabha मन्थ्रिफोरजों लोगोसे एमएलएफोरनो बिबान होदों जेरै कक्राझार जिल्लायाव मन्थ्रि अशोक सिंहालजों लोगोसे एमएलए दिप्लु रन्जन शर्मानो बिबान होदों ओजोंहाय तामुलपुराव जयन्त मल्ला बर'आ बिथांजों लोगोसे पुलक गहायनो बिबान होदों चिरां जिल्लायाव मन्थ्रि कौशिक रायजों लोगोसे एमएलए अजय रायनो बिबान होदों बाक्सा जिल्लायाव मन्थ्रि रन्जित दासजों लोगोसे अशोक बद्दराय बिथांनो बिबान होदों आरो उदालगुरि जिल्लायाव पीयूष हाजरिका बिथांजों लोगोसे लुसन दासनो बिबान होदों जायनाखि थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ मोन9 मासियाव देरहासार जानो हादोंमोन इउपिपिएलआ मोन12 बिपिएफ दोलोआ मोन17 जिएसपि आरो कंग्रेसआ मोनफा मासियाव देरहासार जानो हादोंमोन बिपिएफआ बयनिख्रुइबो बांसिन मासियाव देरहासार जानो हादोंमोनब्लाबो सोरखार दानो हायाखैमोन ओजोंहाय इउपिपिएल आरो बिजेपिआ लोगो नांनानै बिटिसिआव सोरखार दादोंमोन नाथाय बे बारनि बिटिसि बिसायख'थियाव मा जागोन बेयो मोनसे गेदेर सोंथि रायजो राजाफोरनि जेरावनाखि बिजेपिआ हारसिं बिटिसि बिसायख'थि गेलेगोन होननानै रोखायै फोरमायदों नाथाय इउपिपिएलआ दासिम सोरजोंबा लोगो जागोन ना जाया बेनि सायाव रोखायै फोरमायथियाखै ओजोंहाय जिएसपि आरो बिपिएफ राजखान्थि दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव जयै गेलेनो थाखाय सावरायनायखौ नुनो मोननाय जादों दा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव माबोरै जागोन बेखौ समासो फोरमायगोन जायखिजाया जिब जुनार दाउमा दाउसाफोराबो गाव गावनि फिसाफोरखौ अनो गाव गावनि फिसाफ्रा जेब्लासिम आदार नागिरनानै जानो रोङा अब्लासिम बेंनानै लायो नाथाय जोंनि माखासे सुबुंफोरा बेनिख्रुइबो रोंसिनिसिन जानो हमदोंसै गावनि उन्दै फिसाफोरखौ गारनानै खारदों फिन सासे बिमाया बिसि फिसाय हाथायाव थांनायनिफ्रायनो फिसायखौ गारखुमानानै खारलांबाय सासे बिमाया फारसेथिं न'आव फिसा सानैया बिमाखौ नागिरनानै हालाय हाफाय जादों चिरां जिल्लानि आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय लखिपुर गामिनि फुकन बसुमतारीनि बिसि सन्जिता बसुमतारी उफ्रा मुं मनिका बसुमतारीया गावनि फिसाय आरो फिसा सानैखौ गारनानै बहाबा खारबाय बृहस्पतिबार फुंनि 11 रिंगासो समनिफ्राय गोमानानै दं सन्जिता बसुमतारीया सोरबा सेंग्राखौ इनायै मोजां मोननानै खारखुमा लांनायनि सन्देह खालामदों नखरनिफ्रा आलाय सिलाय जानांनाय सन्जिता बसुमतारीनि सानै फिसाफोरखौ सानहरनानै सोरबाफोर सन्जिता बसुमतारीनि सोमोन्दै मिथिबायोबा अन्नानै नखरनि सुबुंफोरनो खौरां हरनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आरो खौरां हरग्रानो 10,000 रां होनो थाखायबो फोसावदों सन्जितानि फिसाय फुकन बसुमतारीया रायजो राजाफ्रा जाहाथे गथ' सानैनि थाखाय नखराव खौरां हरो बेनि थाखाय खावलायहरनाय जाबाय खौरां हरनो थाखाय 9365259860 खेबसे बुंबावनि 9365259860 बे जानबुं नाम्बाराव खौरां हरनो हागोन नङाब्ला 6900489235 बे नाम्बारावबो खौरां हरनो हागोन आदानि ग्रुपआ बिटिआरआव थार्मेल पावार प्लान्ट बानायनो लानायखौ लानानै माखासे आफाद आरो माखासे दैदेनगिरिफ्रा बेनि हेंथा गोख्रोङै गसंथादों आरो माखासे दैदेनगिरि आरो आफादफोरा खेंसालियायै आरो थोंजोङै मदद होनायखौ नुनो मोननाय जादों क'क्राझारनि पर्बतजरा बासबारियाव
आदानि ग्रुपआ थार्मेल पावार प्लान्ट बानायनो थाखाय बेनि सायाव लकेल सार्कल अफिस आरो हाग्रा बिफाना सार्भे खालामगासिनो दं आरो हानि थाखाय भारत सरकार आसाम सरकार काउन्सिलनि सरकारफोरा सावरायगासिनो दं बेखौ लानानै एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथाङा बुंथिदों दि लकेल इन्टारेस्ट थानो नांगोन रायजो राजानि जेबो जेंना जानो मोननाय नङा जाय जायगायाव प्लान्टखौ बानायनाय जागोन बेयाव गामिखौ सरजाबनाय जायाखै जेराव बानायनो नागिरदों बेखौ सुबुं थाग्रा जायगा नङा होननानै बुंथियो दिपेन बर' बिथाङा जाय जायगायाव बानायनो नागिरदों बे जायगाया सुबुं थाग्रा जायगा नङा होननानैबो फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा लोगोसे बुंथिबावदि जों जौगानायनि हेंथा नङा नाथाय लकेल इन्टारेस्ट थानो नांगोन अदेबानि ओनसोलनि सुबुंफोरा मुलाम्फा मोननो नांगोन थार्ड आरो फोर्थ ग्रेड साख्रियाव बिटिसिनि रायजो राजा बासबारि पर्बतजरा क'क्राझारनि रायजो राजाफ्रा साख्रि मोननो नांगोन ओनसोलनिफोरखौ प्रायरिटि होनो नांगोन होननानै बुंथियो दिपेन बर' बिथाङा ओजोंहाय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च आरो बनसुआ गोख्रोङै गसंथेदों सिक्स शिड्युलनि नेम बायदियै ट्राइबेलनि हाखौ ट्राइबेल नङैनो होनो बा फाननो हाया होननानै बुंथियो बिथांमोनहा नाथाय गावनि बड'लेण्डनि राजथावनियावनो ट्राइबेलनि हाखौ गुबुना सेनो नागिरदों होननानै बुंथियो लोगोसे फोरमायथिबावदि आदानि ग्रुपनो 3600 बिघा हा जाय खम नङा बे हाखौ प्रमद बर'आ आदानिनो होनो नागिरदों जाय हायावनो बिनि थागिबिफोरा सोनारोमोन जुदि बिथांमोननि हाया थाङोब्ला बिथांमोनहा आलाय सिलाय जानो गोनां जागोन होननानै बुंथियो जायनाखि हा थांजानायफोरनो प्रमद बर'आ 1 बिघायै हा होनो थाखाय खोथा बुंथिदों नाथाय खायफानिया बेयाव 10-20 बिघा हा दङ बेनि अनगायैबो आदानि ग्रुपआ थार्मेल पावार प्लान्ट बानायोब्ला जौगागोन आरो बेयाव खामानि मोनगोन होननानैबो माखासे दैदेनगिरिफ्रा बुंथिदों बे बेलायावबो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन बनसु आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय बुंथिबावदि थारैनो बेसेबाङा साख्रि मोनगोन बेखौ बिथांमोनहा रोखा खालामनानै होथों आदानिया प्लान्ट बानायोब्लाबो बेयाव गोरों गोरा स्किल्ड क्वालिफाइडफोरासो मोननो हागोन जेरै सालाकाथियावबो गेदेर इन्डास्ट्रि दं नाथाय जोंनि सुबुंफोरा केरेला अन्ध्र प्रदेश बायदियावसो थांनानै खामानि मावहैनो गोनां जादों बिथांमोनखौ मानो लाखिनो हायाखै होननानै सोंथि खालामो आरो बेनि हेंथा गोख्रों खालामो जायनाखि रायजो राजाफ्राबो थार्मेल पावार प्लान्ट बानायनायनि हेंथा बेनिखायनो रायजो राजाफोरजों जों अराय दङ होननानै फोरमायथियो बिथांमोनहा क'क्राझार पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय क'क्राझार पुलिसा सिखावनि गेदेर गेंखौ हमनो हादों 11 सिखावखौ हमनो हादों क'क्राझार पुलिसा दुथांफोरा लुटपाट खालामनायाव गोबां लोब्बा दंमोन गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फैनाय सिखावफोरा गुबुन गुबुन रायजोआव लुटपाट खालामनायजों लोब्बा दंमोन इन्टेलिजेन्स रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै क'क्राझार पुलिसा क'क्राझार आरो बङाइगावनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गासै 11 सिखावखौ हमदों सिखावफोरा सोनाब बंग बिहार आरो गुबुन गुबुन रायजोनि आरो बिसोरो गोबां क्रिमिनेल आरो समाज बेरेखा खामानिफोरजों लोब्बा दं गारि मटर आरो फालांगियारि फसंथानफोरखौ टार्गेट खालामनानै लुटपाट खालामोमोन दाखाथिफोरा सानसे सिगांसो थिकादार बारेन्द्र बसुमतारीनि बोलेर' गारिनि ग्लास फायनानै 2 लाख रां थानाय बेगखौ खावनानै लांनाय जाथायावबो लोब्बा दंमोन बे सिखावफोरा मख'नो गोनांदि क'क्राझारनि क'टपारायाव थानाय स्टेट बेंक अफ इन्डियानिफ्राय बारेन्द्र बसुमतारी बिथाङा रां दिहुननानै रां थानाय बेगखौ गारियाव दोनथ'नानै गुबुन गंसे गलायाव थांनाय समावनो सिखावफोरा गारिनि ग्लास फायनानै रां थानाय बेगखौ लानानै थांदोंमोन बे जाथायनि उनावनो क'क्राझार पुलिसा गोख्रों जानानै इन्टेलिजेन्स रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै क'क्राझार आरो बङाइगावनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गासै 11 सिखावफोरखौ हमनो हादों हमजानाय सिखावफोरनि मुङा जाहैबाय फारियै बिहारनि अमित कुमार यादव 35 बोसोर बैसोनि सोनाब बंगनि रहित ग्वाला 30 बोसोर बैसोनि कुबुर ग्वाला 30 बोसोर बैसोनि दीपक सिंह 55 बोसोर बैसोनि मुन्ना ग्वाला 30 बोसोर बैसोनि शर्मा ग्वाला 55 बोसोर बैसोनि अजय ग्वाला 48 बोसोर बैसोनि राहुल कुमार यादव 40 बोसोर बैसोनि दुथाङा बिहारनि सने ग्वाला 25 बोसोर बैसोनि रुबलाल सिंह 55 बोसोर बैसोनि आरो जितु ग्वाला 50 बोसोर बैसोनि गासै 11खौ एरेस्ट खालामबाय क'क्राझार पुलिसा आसामाव थानाय माखासे सुबुंफोरनि साननाय हनाया ओरैबायदि बिसोरो भारताव थानानै भारतनि जानानै पाकिस्तानखौ मोजां मोनो लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो खायफा लेखा रोङै सुबुंफोरा मा खालामोबा मा जागोन बेखौ साननो हायैनि थाखाय पाकिस्तानखौ मदद होनानै हमजादों नाथाय बे खेबाव गोरों गोरा कलेजनि प्रफेसार सासेया हमजानो गोनां जादों नंगौ पहलगाम गाग्लोबनाय जाथाय जानायनि उनावनो आसामनि माखासे थागिबिफोरा पाकिस्तानखौ मदद होनानै ससियेल मिडियायाव कमेन्ट बा पस्टफोर होदों बेनि हेंथा सांग्रांबो जादों आसाम सरकारा आरो गोबांखौनो दासिम हमदों थेवबो माखासे सुबुंफोरा पाकिस्तानखौ मदद होनानै पस्ट होनाय बा कमेन्ट होनायनिफ्राय गोजानाव थायाखै बे समाव आरोबाव हमजाबावनो गोनां जादों सासे प्रफेसारा पाकिस्तानखौ मदद होनानै
post share खालामनायनि दायाव हमजादों कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव कलेजनि सासे लेक्चारारा पाकिस्तानखौ मदद होनानै ससियेल मिडियायाव पोस्ट शेयार खालामनायनि दायाव हमजानो गोनां जादों बिथाङा गसाइगाव कलेजनि इंलिश डिपार्टमेन्टनि हेड जयनाल आबिदिन बिथांखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय बिथाङा गसाइगावनि थागिबि पहलगाम गाग्लोबनाय जाथाय जानायनिफ्राय दासिम पाकिस्तानखौ मदद होनानै पोस्ट होनाय बा कमेन्ट होनायनि थाखाय रायजोआव गासै सा 64 खौ एरेस्ट खालामनाय जाबाय रायजोआव रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH अट' श'रुमा अफारफोरा जाहैबाय जायखिजाया साखा खबनै मटर साइकेल बा स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे सिलिं फेन गंसे मोननो हागोन बेनि अनगायैबो गोजाम मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिबो मोननो हागोन जायखिजाया मटर साइकेल आरो स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन SP 160 मडेलनि मटर साइकेल बायोब्ला 32 इन्सि LED टिभिबो मोननो हागोन बेनि अनगायैबो एक्टिवा 110 आरो डिअ 110 मडेलखौ बायोब्ला 3000 केशबेक मोननो हागोन नोंथांमोना गोरलैयैनो फाइनान्सआव मटर साइकेल नङाब्ला स्कुटिखौ मोननो हागोन आरो ल' डाउन पेमेन्ट होनानैनो जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा बायनो हागोन थाबैनो नोंथांमोनहा बे खाबुखौ लानो हागोन गोलोम बोथोरनि थाखाय काजलगावनि MMH अट' श'रुमा फोसावनाय बे अफारा 5 मेनिफ्राय जागायबाय आरो 5 जुनसिम थागोन मोजाङै मिथिबावनो थाखाय 8720957824 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो SD बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों